Mosalah deh, ada. Musa. Wah, besia. Sana oleh ayo. Mani dia? बैसागु मोननाय ने? Wah, 10,000 जाखांबाय नामा? गारबाय ना? Wah, दे, थिगानो दे. बैसागु! Musa, माथो गोसो गैथारालै? गोसो गैथारा? लगाव बैसागु नांबाय हनै ग्रोम फैबायानो महिलाफोरा बिहामजो दोलो बिदि ग्रोम फैबासो जोंनि बर' हारिया समायो बिदि गाननाय जोमनायजोंसो समायो नै जायगायानो थोलायलायाखै थाबायनोनो सिलायासो बुंसिगोनदां देग्लायबा हले फेजेनसिगोन हौवाफोरखौ खोनानाय बायदिबा बिसिना 12,000 बारबाय आरो हौवाफोरनिया 10,000 बारबाय देग्लायबा हले हौवाफोरखौ फेजेनसिगोन जा ग्रोमलै बिदिबासो समायो जोंनि बर' हारिया गाननाय जोमनायजों ओइ बिहामजो आरो बिखुनजो दोलो बियो माने ग्रोमसो गानदों
심심하나이니 무야 모셔나는 자들이 바지 유코르잖아이니 하수 모셔나는 자들이 바지 유코르잖아이니 Musa dede, ada. Musa. Guri persona alam adalah. Guri persona alam adalah nisra. Wah, Musia. Sana oleh ayo. Mani dia? Bercabu menai ni. Wah, dua saya sejak main nama. Barbai na? Wah, dia, cikgu dia. Ah, bercabu ni.